नोंथांमोना मिथिगौ ना 2090 मायथाइयाव 10 ग्राम सनानि बेसेना 3200 रांमोन नाथाय दिनै 2026 मायथाइयाव बे 10 ग्राम सनानि बेसेना बेसेबां जाखो फैदो नाय दिनै 1990 मायथाइयाव 10 ग्राम सनानि बेसेना 3200 रां बेनिनो 1995 मायथाइयाव जाहैबाय 4680 बेबायदिनो 2000 मायथाइयाव जाहैबाय 4400 बिदिनो 2005 आवहाय जाहैबाय 7000 रां पर 10 ग्राम बिदिनो 2010 आवहाय 18,500 बिदिनो 2015 आव जाहैबाय 26,343 रुपीस बिदिनो 2020 आव जाहैबाय 48,651 नाथाय दिनै 2026 मायथाइयाव बिनि बेसेना बांनानै जाहैबाय 1,54,310 रुपीस पर 10 ग्राम जाय सनाखौ नोंथांमोना जुदि 1990 मायथाइयाव नोंथांमोना 1000 जुदि इनभेस्ट खालामनानै दोनोब्ला दिनै 2026 मायथाइयाव बिनि बेसेना बांनानै बेसेबां जायगायाव मिथिगौ 49 गुन बांनानै दिनै 15 लाख जायो।